गोबां लानो लोगोफोर एकदम 6टा साइकेल 1 2 3 4 5 6टा ओरैबायदि बला हेलखो फानहैनो नागिरदों खावना लांदों गामिनिफ्राय बा दिनै फानबावनो हागोन नायखो थ' लोगोफोर सापर थांनो नागिरदों आरोना लोगोफोर नायना लाबा जाबाय साइकेल लांनो ओमफ्राय आं गाखोनो होना दोन आं गाखोनो होद नंगौ नंगौ मा लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय आरोना जों साइकेलजों लाबाय एबार होबाय आरो गाखोनाया नै साइकेलानो साइकेल गेला हेलौ साइकेलानो साइकेल सिगाङाव मानसि जालाना सिगाङाव साफोर साइकेल फाहामनो थांनायदो लोगोफोर दिनै ना फन लाबबाय दा मोनायनि सानसेयाव ना फन लाबसिगोन ओमफ्राय गाबोन सानसे रेस्टुरेन्टआव फरिबाय गामि गामि ना फन फानसिगोन नामा नोंबो होननाब्रा खनसे लोगोफोर सोरबा सिनायबा कमेन्ट खालामदो एबा आंखौबो सिनाय खोमा ना सिनायगोन 6टा साइकेलखौ वा टायारबो गोदान नांगौ नामा नायलांबा थाबानो जाबाय लोगोफोर दा बानायनायखौ दसे होना होनोसै आरोना सातखान साइकेल आरो गंसे मोनबावबायसो गंबेसे आरो गंसे लाबोबाय नै ओरैबायदि साइकेल बा दिनै फाहामग'ना नोंलाय मेकानिकआ लामायाव हामथार लोगोफोर मा खालामनो उफाय गैया आंखौ सिगाङावबो ओरैबायदि गाखोनांसिगोन नोंसोर बहा नायदो साब्रैयाव साइकेल फानदों ना बानायदो साइकेलखौ गंसे फानना फैनोसै ओमफ्राय सासेलाय बैयो साब्रै जागोन जानो जानाय नङा बिराद खस्थ' जासिगोन दा बानायनायाबो आंनियाव थांसै मा लोगोफोर आंनो आंनियाव थांसै गोजौआवनो नायना लाबानो जाबाय लोगोफोर दा सिमेन्ट साफ्रि टाउनखौथ' नोंसोर नुखायाखै सिमेन्ट साफ्रि टाउनखौ आं एसे खोन्थानो हागोन आरो एसे नायलांबानो जाबाय मोनहैनांसै लोगोफोर बारा नोंना बिरनाय बायदि दंखायो बारा गोजान गैला घराय tahun mesin baik mana oh sakit mana ini ya apa kalau kita mau kena lama tahu ini ya kita mulia एकदम रोडखौबो नांलाय आरोना ओरैबायदि साफा नुखायो माने औ टार्निं मोनलायबाय ओरैबायदि डेन्जार
itu pokoknya kan makan lupa ya. Order. Siapa sabar beli gabur? Nah itu. Ini gabur di Gresa. Kan itu. Aji boleh nak komplain apa nak? Good aja, kena kela hat kamu ngapain nih? Kalian ada time murah situ. Time lagi lagi yo. Kiman बनावला सबले बा. Itu আমার sartu. Ayat mana Gresa agar deh, saya lebih. Itu pada cycle সব নামাই দিম বল আছে না টায়ার লাগে না লাগে সব রেডি করে দিই আত্তা সাইকেল বনাই বনাই ফটাফট সাইকেল বুক লাইছি দে লোক করে আলাদা পয় রাত গোজো লোক করে মানে মানে বল ফিল गेलेनाय आरो ना जेनेबा इयो माबानि आसामिसफोरनि बल फिल्डआव माने एकदम माने वर्ल्ड कापफोराव गेलेनाय बायदि माने इयाव माने जिरायग्रा बानायना होदो आरो ना नाया मानो एकदम राउन्ड नाया माने बलफोर क्रिकेटफोर गेलेयोबा बेफोर माबायो आरो जेनेबा वर्ल्ड कापनि जिखुनु बल माने क्रिकेट गेलेनायफोर फुटबल गेलेनायफोर थायोब्ला माने इयाव माने गोजान गोजाननिफ्राय माने बलफोर गेलेनाय फुटबल गेलेनाय क्रिकेट गेलेबा इयाव माने गेलेफैयो आरो ना जेनेबा इयाव माने गासिबो जिरायो गासिबो बेखाय माने वर्ल्ड कापनि बायदि बाहेरायाव फैदोंमोनलै लोगोफोर दसे गयबो जाबाय नायबाय जाबाय ने बा गारिखौ जों दोनफैबाय आगुमै गारिखौ दोनफैदो माथो जों टिकेटार नायबानो जाबाय सिमोनसार टाउनाव माबायदि फोर लाइन जाजोबो आरो लामाफोरा दै साइकेला बानायगासिनो दं जायाखैनो जाबानो थांसिगोन आरो ना बेकारनियानो बबावबा थांलायबाय जोंनिया